बेवहाय दसे ब्लग भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो आरो लोगोफोर बेलाय नै गोदोनिमोन बियो बेलाय नै नायदो लोगोफोर बेलाय नै बाजारा जोब्बायानो आरो बेलाय नै ओरैबायदि थामाम जाखाबाय बाजारफ्रा बेयो जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सान्थिपुर बाजार बेलाय नै दायो माने बाजारा जोब्बाय 2टा बाजि जाबाय नालाय 2 बाजि जाबाय दायो माने बाजाराबो बायबाय आरो सामब्राम नै ओरैहाय बोरै नावसाय नावलाय ओरै बेसेबां लानो सामब्रामखौ बेसेबां लानो सेरसे ना सेरनै सेरथामसो लाखादो सेरथामसो फुलकबि लानो ना टमेट' लानो ना बान्दा कबि लानो नै फानजुराबो बेसेबांथाय फानजुना जालुक किमान हा 20 टाका पवा खाववा खाववा खानायसै नै बेखौ लाबाय हिनजावफोरनि कास्टमारसो नै भिडिअ'सो खालामबावबाय हनै बेवाइ आं सेसखासैहाय दा हगारसिगोनसो नामा बेवाइया नै बयलार लांनो फैदों बेखायनो